10,000 लोगों की जनसभा हुई। हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकम बेक टू माय मट'गा टेकलि चेनेल फिन खनसेबाव बयखौ बराय हरगोन थाबाय आंनि गोसो गोरबोजों। ओमफ्रायहाय नै आं दा थांगासिनो मोनसे भिउ पइन्टआवहाय आरोना गान्धी मन्दप होनो दा बेयाव थांगासिनो आरोना आङो। ओमफ्रायहाय बेयाव बिराद मोजां भिउ नुयो आरोना गुवाहाटी टाउनखौहाय। ओमफ्रायहाय नोंथांमोननो देखायनो थाखाय दा थांगासिनो बावनो आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोआव फैफाबाय थाबानो जाबाय। दा मोनफैबायानो आरोना आङो गोजौआव थांगासिनो। एसे खोमसि फैलायलायबाय नै माने आं एसे सानाव ओंखारबोदोंमोन फासथायावनो ओंखारबोदोंमोन ओमफ्रायहाय लामायाव बिराद जाममोन ना ओंखायनो लेट जाबोदों आरोना। ओमफ्राय दा गेटआसो बन्द' जाखो ना माखोथाय सिङाव हाबनो होगोन ना होला। लोगोफोरनि आं सौफैबाय गेटआव नै सिङाव हाबलांगासिनो आरोना। ओमफ्रायहाय फिसफोर बेसे लायो मायो नायनानै लादो। ओमफ्राय नै खयथायाव बन्द' जायो मायो। ओमफ्रायहाय नै दा केमेरा नर्मेल बिदि लाबा 100नो। ओमफ्रायहाय आंना गप्र' दं नालाय ओमफ्राय दा 50ल' लाबाय आरोना आंनिखौ होबाय 50 रुपिस। दा सिङाव हाबबोबाय आरोना आङो। आं बेबायदि मोनाफैगोन सानाखैमोन माने आं एसे थाबैनो ओंखारबोदोंमोन 5थासो जाबायमोन खोमा आं ओंखारबोनाया। ओमफ्राय लामायावबो बिराद जाम ना बे गुवाहाटी मिन्थिखायोखा बयबो माने बिराद ट्राफिक जायो आरो बेलासिबाथ' बांसिन जायो। ओमफ्रायहाय ओंखायनो लेट जाबोबाय आरोना मोनाफैलायलायबाय आङो। दा नायदो लोगोफोर सफैबाय आङो खोमसिसो नुबाय। नैबे गेजेरावनो महात्मा गान्धी दं आरोना जोंनि हारिनि बिफा। ओमफ्रायहाय नैबे ओरैजाय गोजौआव नैबे फ्लेग होयोमोन आरोना दा गैया। बिराद मोजां बारजों बिरबाय थायोमोन फ्लेगा। ओमफ्रायहाय ओरैजाय नै न' गिदिर दङ। ओमफ्रायहाय बैथिंजाय नै जिरायग्रा दं आरोना। ओमफ्रायहाय बेयाव जिरायनोबो हायो प्रग्राम आरिफोरबो जायो आरोना बाव सम सम। ओमफ्रायहाय गाहायथिंबो दंमोन र' आं गाहायथिं थांगासिनो नोंथांमोननो देखायनो। मोनाबायना खोमसि जाबाय बैथिं गाहायथिंबो दंमोन आरोना गाहायथिं बन्द'सो जाबाय खोमा माने मोनायावथ' थांनो होआदां बिथिंजाय। थांगासिनो आरोना आं नै नै दखानबो दङ माबा माबि जानो हागोन आरोना नैबाव फैबा। ओमफ्रायहाय नै बन्द'सो जाबाय लोगोफोर नै मोनाबायना नै ओरैजाय थांनो हायोमोन आरोना ओरैजायबो लामा दंमोन गाहायाव बिराद मोजां भिउ नुयोमोन। सानाव फैबा एसे मोजां जागौमोन आरोना। ओमफ्रायहाय बे जायगाखौनो होनो गान्धी मन्दप होनो आरोना। ओमफ्राय नै भिउआ बेबायदि आरोना लाइट होजोब्बाय नै मोनाबाय नालाय लाइट फोजोंबाय बिराद मोजां नुदों नै लाइटजों। ओमफ्राय गाहायाव आं देखायगासिनो भिउखौ माने गाहायनि भिउखौ नोंथांमोना आं बिदि मोनाफैगोन सानमाराखैमोन दे। ओमफ्राय खोमसिसो नुलाजोब्बाय नै लाइटजों बिराद मोजां नुदोंना नै गोजौनिफ्राय बेबायदि नुयो आरोना। ओमफ्राय बारा बिराद मोजां मोनो। स' लोगोफोर आङो थांनो ओंखारबायमोन आरोना बिनिफ्राय ओमफ्राय नाइट श' जानो नागिरदों आरोना दा बेयाव दसे नायनो नागिरदों आङो माबायदि श' दा नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय माने लाइटफोरखौ खोमसि माने बन्द' खालामजोब्बाय आरोना जे जायगायाव मा होनो श' जागोन बावल' दोनबाय आरोना। आं नोंथांमोननो देखायगासिनो आरो नोंथांमोनाव बन्द' जाजोब्बाय नै खोमसि जाजोब्बाय। थांगासिनो आं लोगोफोर बे जा श' जागोन बे जायगायाव दहाय जे आं नोंसोरनो देखायदोंमोन ना जिरायग्रा दं बेयाव आरोना।
दानि लोगोफोर श'आ जाबाय ओमफ्राय दा महात्मा गान्धीनि सोमोन्दै देखायदों आरोना माने जोंनि आसामाव मारै फैनानै मा खालामफैया माया बेफोरखौ देखायदों ओमफ्राय बिनि सिगां नरकासुर भगवान श्री कृष्ण भास्कर वर्मा सुकाफा मणिराम देवान आरो गोबां दंबावो बिसोरनि सोमोन्दै देखायदों माने लाइन बाय लाइन देखायबोदों आरोना ओमफ्राय दा महात्मा गान्धीनि सौफैबाय ओमफ्राय दा नोंथांमोननो महात्मा गान्धीनिखौ आङो एसे देखायनाय जाबाय आरोना माने आं फुल भिडिअखौ आं देखायजोबनो हानाय नङा बे भिडिअआव जुदि नोंथांमोनहा फुल भिडिअ नायनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आङो लाबोगोन दा आङो बे भिडिअआव माने बे ब्लगाव होफानो हानाय नंला आरोना माने गोलावद्राय जागोन ब्लगा बेखौ जुदि फुल होजोबोबा बिनि भिडिअखौ जुदि फुल होजोबोबा ओंखायनो आङो ससे देखायनाय जाबाय आरोना नोंथांमोनहा नायलांदो लोगोफोर तब असंख्य लोग गांधी जी का अभिवादन करने के लिए उमड़ पड़ते थे बजे रेलगाड़ी अमीन गांव स्टेशन पहुंची गांधी जी रेलगाड़ी से उतरकर जहाज पर सवार हुए और गुवाहाटी नगर पहुंचे भीड़ के बीच से होते हुए गांधी जी तनुराम फुकन के घर पहुंचे और उनके घर के सामने के मैदान में 25,000 लोगों की जनसभा हुई। मेरे प्रिय देशवासियों और उसके बाद नागांव वहां से जोरहाट और फिर मरियानी होते हुए डिब्रूगढ़ पहुंचे और वहां से ब्रह्मपुत्र की वादियों का सफर तय करते हुए सिलचर। दिसंबर 1926 में कांग्रेस का अधिवेशन पांडु में आयोजित हुआ। जोब्बाय नै दा लोगोफोर श'आ ओमफ्राय नै बावनो जमा जिरायनानै नायदों आरोना आनोसै बयबो थांजोब्बायानो ओमफ्राय आङो ओंखारखाबायमोन आरोना थांसै होननानै ओमफ्राय बावनो बै गेटआव थाग्राया माने इभिनिं श' जानो नागिरदों होननानै थाथ'नो थिनबाय आरोना ओमफ्राय मा श' नुफेराखैना आङो ओमफ्राय नायबाय दा बेनो आरो कि जोंनि मा होनोमोनलाय महात्मा गान्धीनि स्ट'रि माने जेरै माबायदि आसामाव फैयामोन मारै बेबायदि जायामोन बेफोरखौ देखायदों आरोना गासिबो फुल माखौ देखायनो हायासै आङो नोंथांमोननो दा एसे देखायबाय बेनो आरोना दा आङो दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'सै आंबो ओंखारबाय आरोना दा मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान जाबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय